जों थै होगोन जिउ गारगोन गुलि गावजागोन थेवबो जों हाखौ हगारा मा हिसाबै खुन्थिया गायनो नागिरदों जों आबै आबौनिफ्रायनो जों बेयावनो थांनानै दङ आबै आबौमोनजोंनो दखल खालामनाय हा बियो राजा आमोलनिफ्रायनो दा दाखालि बे प्रमद बर' साराबो लेंहरदोंमोन 2 थारिखआव जों थांदोङो रायलायहैदोङो प्रमद सारजों प्रमद सारनि खुगायावथ' खोमायाव जों सोनानै फैबाय रायलायनायनि गेजेरजों जों बुंबाय जोंनियाव बे पावार प्लान्टआ जानो मोना होननानै बा जों होहोआ होननानै बिरि क्लियार होननानै बुंनानै फैखाबाय आरो मानो बेबायदि प्रटेक्सन फाथायहरबावगो बियो आदा प्रमद नोंथ' बे टिपकाय फाग्लि जरानि पार्ट 1 पार्ट 2 नि मानसिफोरखौहाय बिराद फाग्ला फाग्लिफोर बादि खालामजोबसिगोनलै ना ने नोंनि बे सालाय बिदि खालामनायखौ नायनो हाखाया नोंखौहाय आरो नोङो सासे बर' हारिखौहाय थगायनो हालायनाय सासे मानसि आरो बेलाय गामि दरनैल'बाव बेबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि हायावहाय थाखानायसोबाव बेफोरखौलाय माथो खालामनो बोलो नांगौ ने गोरलैसो दाख्लैबो थांदोंमोन आदा दिफेनाहाय गावसिनि एबसु अफिसावहाय दा बिथाङाबो एसे बुंबावनांगौमोन दा आदा दिफेननि खुगानिफ्रायबो कम्पानिया फैनाया थायोब्ला मोजांसो जालायबावदों दा बैफोरनि एकथ' बिगा बिगा हा थानायखौसो होफिननो हागोन नामा होफिननो हागोन हा ओंखायनो आदा प्रमदाहाय बर' हिन्जावखौ लायाखै ओंखायनो गुबुन हारिनि गुबुन जाथि हिन्जावखौ बियो जनो हालायनाय सासे हौवाया दा अन्थाव बाथाव टिपकाय बासबारि फाग्लि जरानि बर' फिसाफ्रा खारदावबायनांगासिनो गावसिनि सम्पति थिनाय बुस्थुखौहाय होबथाना लाखिनो साला बाहाय नोंहा मा बिसोर बर' नङा नामा बिसोर बर' नङा हो आदै प्रमद नोंनाबो बे खर'आवहाय एसे साननाया फैनांगौ नोंनि बाहाय जानला मोनला थाखायनि सिमां नुयै नुयै नोङो बिदि दाफान हारिखौ ओमफ्राय नों दाख्लै मा होनोमोनलाय बे आदानि पावार प्रजेक्टआ फैयोब्ला पावार कम्पानिया जायोब्ला बावहाय बे टिपकाय एरियानि आरो बे फाग्लि जरा साइडनि मानसिफ्रा दा बे टिपकाय बासबारि एलेखानि मानसिफ्रा बाहाय 10,000 बा 20,000सो सुबुंफ्रा बाहाय खामानि मावना जानो हागोन बा साख्रि मावनानै जानो हागोन नाथाय बेखौ आङो फोथाया लेबार हिसाबै बिसोरो जानो हागोन बा बाहाय बिसोरो खामानि मोनगोन 10 जन बा 20 जन माखासेफ्रा आरो साबेसे गोरों दङ बाहाय बांसिन मोनगोन दारि गोलावफोर धुब्रिनि गौरिपुरनि दारि गोलावा बाहाय बांसिन साख्रि मोनगोन आरो बिसिनियाव बांसिनबो फरायनाय दङ अब्ला दे बुंसाय जोङो अबेनिफ्राय 10,000 20,000 जों सुबुङाव बाहाय मारै मावहैनो हागोन दे बुंसाय नोंनि बुंनाय रावफ्राना बांसिनानो 100आव 90% 80%आनो नंखाय जायो बांसिनानो लाजाया सिगांनिफ्रायनो साननानै नाय जेब्लानाखि नोङो बड'लेण्ड धरना होबाय थादोंमोन बै समावहाय नोङो खुन्थिया बोगथाब नोङो गाबनानै मा होनामोन दे बुंसाय बुंनांगौआथ' गोगोम दंलै साला गावनि नोंनि बियो न'खरनि मानसिसो नोंनि नोंदा जानो हागौ नोंनि नोम्बाजै जानो हागौ नोंनि बिमानै बिफाबो जानो हागौ मिथिबाय दा हो मानोथो नोंखौ आदै मामा हिमेन्थ'आ नोंखौथ' मानो सैया मिथा मामा हिमेन्थ'आ नोंखौ मानो सैया नोंनि बे सालाक बाराखायनो मामा हिमेन्थ'आबो नोंखौ सैया बुरबक नोंनि गोसोआ बिराद गोसोम दै ओंखायनो नोङो मालाबा गोथौ हाखराव गबगोन बा गाब्रगोन नोङो सानसे